खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै लोगोफोर जोंहा RRB ग्रुप डी आरो बेजों लोगोसेनो RBI अफिस एसिस्टेन्टनि जोंहा साख्रि ओंखारना फैदों नोंथांमोननि फरायनाया नैबे मोननै साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय मात्र मेट्रिक पासल' जानाय जानांगौ आरो बेनिफ्राय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 22,000निबो बांसिन दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों साख्रिफोरनि बागै मोजाङै खोन्थाहरनो सानदों सेलेक्शन प्रसेसआ बोरै जागोन बेसेबांसो नोंथांमोना सेलारि मोननो हागोन दा बेफोरनि बागै नोंथांमोना मिथिनो थाखाय बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम ग्रुप डी साख्रिनि बागैनो खोन्थाहरनोसै आं दाख्लै बावै नोंथांमोननिसिम सप्ताहनि जाबायदां आं भिडिअ लाबोनाया नैबे ग्रुप डी साख्रिनि बागै नाथायबा बै समाव जोंहा एप्लाइ खालामनाया जायाखैमोन दायो जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाया जाबाय दा बेनि बागै आं नोंथांमोननिसिम मोजाङै खोन्थाहरफिननो नागिरबावदों जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाया थांनाय जानुवारिनि 3 थारिखनिफ्राय जोंहा स्टार्ट जाबाय दा बिनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनाया जोंहा फैगौ मार्चनि 2 थारिखसिम थागोन नोंथांमोननि थाखाय मास मोननै समखौ होदों होननानै मास मोननैथ' होनजोबनांला जायखिजाया मास मोनसे सम नोंथांमोना मोनदों होननानै बुंनो नांगोन साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय दा बिनिफ्राय नोंथांमोना जुदि कारेक्सन खालामनांगौ जायोबा जेनेबा अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव माखौबाफोर नोंथांमोना गोरोन्थि फिलाप खालामफ्लाङोबा नोंथांमोना बेखौ कारेक्सन खालामनो हागोननो फैगौ मार्चनि 1 थारिखनिफ्राय मार्चनि 14 थारिखसिम नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन जुदि गोरोन्थि नोंथांमोना खालामना लायोबा दा बिनिफ्राय नोंथांमोना बेखौथ' मिथिखाबाय जानो हागौ गासै साख्रिनि भेकेन्सिया जोंहा 22,195 दा जोंहा दायो भेकेन्सिया दंथ'यो नाथायबा बे बारायनानै 30,000नि बांसिन जाखागोनखा नोंथांमोना साननैसोल' नेबानो जाबाय जिखियानो जाया साख्रिखौल' एप्लाइ खालामना लागोन साख्रिनि भेकेन्सिया जोंहा बारायखायो थांनाय बोसोरावबो जेरैबायदि जोंहा ग्रुप डीनि भेकेन्सि ओंखारना फैदोंमोन फार्स्ट फैजेननायाव एसे खम फैबाय बिनि उनाव जोंहा साख्रिनि भेकेन्सिया बारायनानै बुरजा जाहैदों आरो दा बिनिखायनो बे बारावबो बेबादिनो जाखागोनखा दा बिनिफ्राय बैसोआ बेसेबां जानांगोन एप्लाइ खालामनो थाखाय 18 बोसोर मिनिमाम जानांगोन 18 बोसोरनिफ्राय 33 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा जोङो एसटी केटेगरियाव गोलैयो नालाय दा बेनिखायनो जोङो 38 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हागोन सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पास जानाया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना ITI लानाय ITI पास जानायबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो नैबे RRB ग्रुप डी साख्रिनि थाखाय जायखौ लेभेल 1 नि साख्रि होननानैबो बुंनाय जायो सेलारिया जाहैबाय जोंहा बे बेसिक पे 18,000 बे जाहैबाय बेसिक पे बियो दा बेहाय एलावेन्स बायदिसिना गासिबो दाजाबनानै नोंथांमोना गिबि सेलारिखौनो माने 28,000 30,000 35,000 बेबादि नोंथांमोना मोनहैगोन आरो बेहाय पस्टिंनि सायावबो सोनारो बेलेग जन वाइसआव जोंहा बे सोनारो दा बेनिखायनो नोंथांमोना बेसेबां सेलारि मोनगोन दा बेखौ थोंजोङै बुंनो हाया अब्लाबो मिथिना लाबानो जाबाय बेसिक पेया जाहैबाय 18,000निफ्राय बेसिक पेया जोंहा जागायजेनगोन दा बिनिफ्राय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना दायो भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ मोननो हागोन आं नोंथांमोननिसिम दाख्लै बावैनो डिटेल्सै खोन्थाहरजोबखांबायमोन जायफोर नोंथांमोना दाख्लैनि भिडिअखौ नायाखैबा नोंथांमोना चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायहैबानो जाबाय सप्तानैसो जाबायदां नोंथांमोना चेनेलाव थांबानो भिडिअखौ नुनो हागोन आं नोंथांमोननिसिम डिटेल्सै खोन्थाहरदोंमोन सेलेक्शन प्रसेसआ माबायदि जागोन मा जागोन मा फैगोन जेनेबा रिटेन एग्जामाव आं बिनि बागै खोन्थाहरदोंमोन कम्पिउटार बेस्ड एग्जाम जायो MCQ जोंहा जायो एग्जामा रिटेन एग्जामा खेबसेल' जायो बे रिटेन एग्जामाव नोंथांमोना क्वालिफाइ खालामनो हाबाथाय फिजिकेल टेस्ट लानाय जायो जायनि थाखाय नोंथांमोना 20 केजि ना बेसेबांबा 100 मिटार ना बेसेबांबा नोंथांमोना लानानै खारनांगौ एबा थाबायनांगौ आरो ओमफ्राय बेसेबांबा मिनिटनि गेजेराव नोंथांमोना कमप्लिट खालामनांगौ बेबादि दङ दा बेफोरनि बागै आं नोंथांमोननिसिम दाख्लै बावैनो खोन्थाहरखांखाबाय नोंथांमोना चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायहैबानो जाबाय दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नैबे रिजार्भ बेंक अफ इन्डिया RBI निफ्राय फैनाय जोंहा अफिस एसिस्टेन्ट अफिस एटेन्डेन्ट बिनि जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों दा नोंथांमोना भेकेन्सिखौ नायबा नुनो हागोन नै 572 ता जोंहा नैबे अफिस एटेन्डेन्ट साख्रिनि थाखाय जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन बेखौ खोन्थाहरनायनि सिगाङावनो अनलाइन एप्लाइनि बागै खोन्थाहरनोसै आं नोंथांमोननिसिम दा जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो नै जोबनो थांगासिनो दङ जोंहा दिनै फेब्रुवारिनि 2 थारिख जाबाय फैगौ माबायावनो फेब्रुवारिनि 4 थारिखआवनो जोंहा नैबे अनलाइन एप्लाइ खालामनाया जोबनो थांगासिनो दङ दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामना लादो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामाखैबा बिनिफ्राय जोंहा अनलाइन टेस्टआ फैगौ फेब्रुवारिनि 28 थारिखनिफ्राय लानानै मार्चनि 1 थारिखसिम जागोन बेहाय जोंहा टेन्टेटिभ डेटखौ होदों बियो एसे फासयनोबो हागौ एक्जेक्टलि ओइदिनखालिनिफ्रायनो जागोन बेखौ जों दायो बुंनो हाथ'वा ओरैनो पस्टपन जाखायोआनोसै
दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दानिया क्वालिफिकेशनखौ खोन्थाहरनो सानदों दा जोंहा बेहाय माखासे डिसेबिलिटि नोंथांमोननि थाखायबो माखासे बेहाय लिरनो हादों जायफोर नोंथांमोना डिसेबिलिटि कोटायाव गोलैयो PWBD कोटायाव गोलैयोबा नोंथांमोना मोजाङै बेफोर गाइडलाइन्स होनायफोरखौ फरायना नायफैजोबबानो जाबाय दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दाना क्वालिफिकेशनखौ नागिरनानै खोन्थाहरखानोसै एक्स सार्भिसमेन नोंथांमोननि थाखायबो बेहाय होनाय दङ क्वालिफिकेशना जाहैबाय जों गासिबो भारतनि नागरिकआ एप्लाइ खालामनो हायो बिनिफ्राय बैसोआ नोंथांमोना बेसेबां जानांगोननो 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा जोङो एसटि कोटायाव गोलैयो नालाय दा बेनिखायनो 18 बोसोरनिफ्राय 30 बोसोरनिसिम जोङो एप्लाइ खालामनो हागोन एसटिफोरा आपार एसनि जोंहा रिलेक्सेसन होनाय दङ दा बिनिफ्राय रिटेन टेस्ट जागोन जोंहा नायदिनै नोंथांमोना सिलेक्सन प्रसेस जाहैबाय अनलाइन टेस्ट जागोन बिनि उनाव लेंगुवेज प्रफिसियेन्सि टेस्ट लानाय जागोन जाहैबाय दा जोंहा बे अनलाइन टेस्टआव गासै 120 टा कुइसन फैगोन रिजनिं जनरल इंलिश जनरल अवेयारनेस न्यूमेरिकल एबिलिटी बे थागोन मोनसे कुइसननि थाखाय 1 मार्क थागोन माने 120 टा कुइसन मार्कआबो जोंहा 120 मार्क्स 90 मिनिट्स नोंथांमोना एग्जामखौ होनो थाखाय टाइमखौ मोनगोन दा बिनि उनाव नोंथांमोना क्वालिफाइ जायोबा लेंगुवेज प्रफिसियेन्सि टेस्ट नोंथांमोनखौ लानाय जागोन जोंहा लकेल लेंगुवेजआ बर'आबो बेहाय इनक्लुड दङ नोंथांमोना बेखौ अफिसियेलि नायफैनो हागोन बे माबायाव नटिफिकेसनाव दा नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जागोन आं बिनि बागैनि बिथिं होनाय दंना गैया आं गोजौआवनो दंमोनदां आं बावबोबायसो गिबियावनो नोंथांमोना दायो सेलारिखौ मिथिना लाग्रोदो बेसिक पेआ जाहैबाय बियो 24,250 निफ्राय जोंहा बे बेसिक सेलारिया जागायजेनगोन दा बेनिखायनो सेलारिया जोंहा बारासिनबावसो नैबे RRB ग्रुप D निफ्रायबो जोंहा बांसिनबाव होननानै बेखौ बुंनो नांगोन मानो होनोबा नैबे जाहैबाय जोंहा बेंकनि लाइन नालाय दा बेनिखायनो एसे बांसिन आरो जोंहा बे 24,250 टाकानिफ्राय जोंहा बेसिक पेआ जागोन दा बिनिफ्राय बेहाय माने बारायनानै 46,000 सिम बेबादि जाहैगोन बे जाहैबाय माबाया बेसिक पेआ दा बिनिफ्राय बेहाय एलावेन्स बायदिसिना जोंहा थाखायो एलावेन्सआनो 53 ना बेसेबांबा 55 बेबादि जोंहा पार्सेन्टेज थाखायो दा बेनिखायनो नोंथांमोना सेलारि मोनजेननायानो 30,000नि बारा जाहैखागोन 35,000 40,000 बेबादि जाहैनो हागौ आरो दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिम आं फरायनायनि बागै खोन्थाहरनोसै फरायनाया जोंहा गोजौआवसो थाबबाय नै इबिलाय फरायनानै नोंथांमोना मेट्रिक पास जानाय जानांगौ बेहाय नोंथांमोना पार्सेन्टेजनि जेबो खोथा साननो नाङा नोंथांमोना मेट्रिक पास जाबानो जेखियानो जाया मानो खुनु रोखोमथारबाबो नोंथांमोना मेट्रिक पास जाबानो नैबे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो RRB ग्रुप D नि थाखायबो बिनिफ्राय RBI नैबे अफिस एटेन्डेन्टनि थाखायबो नोंथांमोननि फरायनाया मिनिमाम मेट्रिक पासल' जानाय जाथारनांगोन दा बिनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै जायफोर नोंथांमोना ग्रेजुवेट जानाय नोंथांमोनाबो नैबे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हाया जाहैबाय दा नोंथांमोना नायदिनै ग्रेजुवेट एन्ड केन्डिडेट पसेसिं हायार क्वालिफिकेसन आर नट एलिजिबल टु एप्लाइ होननानै जोंहा बेहाय लिरनो हादों दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना ग्रेजुवेट जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा जायफोर आन्डार ग्रेजुवेट जानाय नोंथांमोनाथ' एप्लाइ खालामनो हागोन आन्डार ग्रेजुवेट जानाय माने जायफोर दायो आन्डार ग्रेजुवेट फरायगासिनो हायार सेकेन्डारि फरायगासिनो नोंथांमोनाथ' एप्लाइ खालामनो हागोन बेबादि नोंथांमोना जेबोथ' डकुमेन्ट्सबो होनो हानाय नङा नालाय जेखियानो जाया मानो नोंथांमोना जायफोर दायो मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोना गासिबो नैबे RBI अफिस एटेन्डेन्ट साख्रिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लाफैबानो जाबाय सेलेक्सन प्रसेसनि बागैबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय आरो बेजों लोगोसेनो जोंहा दिनैनिफ्राय पस्ट अफिसनिफ्राय फैनाय नैबे ब्रान्च पोस्ट मास्टार बिनिफ्राय एसिस्टेन्ट ब्रान्च पोस्ट मास्टार डाकसे बागनि जोंहा साख्रिनि एप्लाइ खालामनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो नागिरदों गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरबावबाय मैया आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोदोंमोन दा बेनिखायनो आं आरोबाव खोन्थाहरनाय जाबाय आरो जाहाथे नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामना लानो हायो बिनि थाखाय दानिया नोंथांमोना गासिबो भिडिअनि बक्सआव कमेन्ट खालामदो आरो आं नोंथांमोननिसिम एसे उनाव नैबे जोंनि BTSनि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रिफोरनि बागै माखासे आपडेटबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामना ला आरो चेनेलाव आपडेट थाबाय थाबानो जाबाय दिनै लाबाबाबो गाबोन समफोर नोंथांमोना भिडिअखौ मोननो हागोन आरो जोंहा कर्ट हेरिंआबो जानो थांगासिनो दङ जोंहा डिजल्भ खालामजानाय CSBआबो BTC नैबे सरकारखौ हाग्रामा महिलार बिथांमोननि सरकारखौ गुवाहाटी हाइकर्टआव केस होदों एबा पिटिसन होदों होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन दा बेनि हेरिंआबो जोंहा समफोर जानो थांगासिनो दं दा बेहाय मा आपडेट मोननो हायो आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थाबानो जाबाय नोंथांमोना जाहाथे साख्रिफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा सोंहरदोल' दा बेखिनियानोमोन गोजोन्थों